दे लागावदो बयबो थास'लायनि जिउ दानो दं दानो गैया दे लागाव देलाय सोरबा एसे मोसाहोलांदोबो ओइ दस्ति दे मोसादो मोसानोथ' हायोमोनलै हान्थु खिलानि एसे बायना दङलै हाथ'नाय नंला नामा ओइ अमाराजा दे नोंनो मोसादो हान्थु खिला बायनायाबो माथो मोजाङै जिरायना दङलै सन्तला बेफोरलाय आंनि गार्लफ्रेन्डनि पावारब्रा आंनि गार्लफ्रेन्डनि थेंक इउ सन्तला थेंक इउ मानि थेंक इउ जासिगोनलै दाउस्रि देलाय नोङो आंखौ गार्लफ्रेन्ड बुंनायखाय आं लाजिनानै थेंक इउ बुंदों लाजिनानैसो थेंक इउ बुंलायलायो नाथाय आंनि गार्लफ्रेन्डआ आंनि जिउआसोब्रा जिउ अमा बेदर बेफोरसो आंनि गार्लफ्रेन्ड आं मानसि जाथिखौ गार्लफ्रेन्ड बानायालै आंखौ नों बासिबाय सन्तला ओइ जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौलै दाबो गारा गैया दे जा दे लों देलै अमा राजा आइटेम गार्लनि डान्स मोसानाय होलायदोलाय थाफ्लि सोमाव सोमाव थाफ्लि सोमाव सोमाव मोसानोथ' हागौमोन खिन्थु थाफ्लिया फारनैबो मावा नाङा फारसेया मावा फारसेया दलर थायो माबायदि थाफ्लि जाखोब्रा आंनालाय ओइ नाजुदां देलै नोंनो मोसादो ओइ देब्रा अमा राजा नोंनो मोसादो सन्तला थांखांनायनि खुसियाव ओइ आं रावनिबो थांखांनायनि खुसि जायाखैलै आं मोनलोंनायनि खुसि जादों ओइ अमा राजा नों खुगाजों अनाबाबो गोसोजों अनोब्रा आंखौ बेनिखायनो थांखांबाय आं देब्रा आंनि गोसोखौ माने गोसोनि साननायखौ फुरा खालामदो दे मोसादो अमा राजा गोदाव सोरावब्रा आं मोसालाय देब्रा अमा राजा बयनिबो खाजा मोसादोब्रा नङाबा मोदाय जानानै सिगि फैगोनलै आं बोरैबा थैफिननांगौब्ला ला मानो जादोंलै आं गियोलै अब्लानोथ' मोसाब्रा दानि जुगाव मोदायखौनो गियो नामा मा गियालै नारजोबदां गासिबो मोदाय गियो भुत गियो मिथिबाय नाथाय उस्तादि मारिनो थाखाय खायसे खायसे गिया होननानै बुंफ्लाना लायो नङाबा सिं हारसिङै थानांगौबा लामा सामा हारसिं हाग्रा गेजेरजों थानांगौबा बयबो गिनाय मोनखायोब्रा सोरबा बुङो मानसिखौसो गियो मोदायखौ गिया मिसा गोजा गासिबो मोदायखौ गियो खिन्थु बुंफ्लानाल' लायो है मोदाय गैया बे बुहुमाव मोदाय जाथियानो एक्जिस्ट खालामा मोदाय गैया मोदायखौनो गियो नामा होननानै बुंफ्लागोन मिसा खोथासो गासिबो मोदाय गियो गासैबो बुंफ्लाजोबोसो गिया होननानै गावहानो बिदिखाय मालायखौ बिदि सानो बे अमा राजाया देलै दे मोसादो अमा राजा औब्रा दे मोसादो आंबो मोसानायखौ नायना थांनोसै बयबो होनथारबायलै नोंखौ अमा राजा दे मोसादो नारजोबदां होनाखैना दे मोसा सुर गैया ताल गैया माबायदि थ' सिरियासलै बे नारजोबदाङा आइ बेखौ बाद होथ'दोब्रा दे नों मोसादो आं हारसिं मोसानो लाजिलै आंनो पार्टनार नांगौ पार्टनारालाय इलाय दाउस्रि देलाया ना दाउस्रि देलाय दे मोसादो आंनि थांखांनायनि खुसियाव नों बुंदोंबालाय मोसानोसै आरो होमबालाय दे फैद' मोसानोसै आं हले गोजौ जिरायखालायथारबायलै नायनो थाखाय दे लागा आखाइ नोंनि आइथेङाव दोनना आइथेंखौ आखायाव दोनना बेरायग्लांनो गोसो जायो ओइ अमा राजा आइला नोंलाय बबेनिफ्राय खाब्लाब्लालै हांग्रमोन्दि माहाय अमा राजा मानसि थैनाय खबर लानो फैनाया आइथें नोंनि आखाइ नोंनि खर' नोंनि खिबु नोंनि जालायगासिनो आंलाय सन्तलानि खुसियावसो बालागासे बारल'दोंमोन अमा राजा बे बालागासे बारल'नायानो स्टेप मोसानायासो नामा नोंना मानसि थैनाय खबर लानाया बेनो जाबाय ओइ मा रांखिनिलै हांग्रमोन्दि जादों लोंदों रंजादों बेहालाय नोंहालाय मा डिस्टार्ब आरो सन्तलाया थांखांबाय नुवाखै नङा सन्तलाया जिरायनानै दङ सब नाथकसो नोंसोरनि लोंनो जानो मोनिखाय सिख्ला लायै जौ लोंलायदों लाजियाबो गावखौनो सेंग्रा बायदि मोनदों सिख्लाफोरजों जुमाय लोंनो लाजिया नोङो हाबा जाखांनानै हिनजावसाजों थाखानानै सिख्लाफोरजों बिदि आखाइ दांनाय बिलिरनाय मोसानो ओइ हांग्रमोन्दि आंल' हाबा जानाय नङाथ' नै नारजोबदांबो दं नुवाखै नामा अब्लानो नोंसोर सिख्ला लानानै पार्टि जागोन नामा पार्टि जानोखाय सेंग्रा सिख्ला पार्टि जानायावलाय बयहाबो फ्रिदम दं 1947आवनो भारतआ उदांस्रि जादों बेनिखायनो पार्टि जानांगौ रंजानांगौ बाजानांगौ गाबोननो थैखानांगौ दा नाथाय जोंना बर' समाजा उदां जायाखैना आंबो मिथिगौ बाराद्राय हारिनि सेन्टिमेन्ट लानानै आंखौ बेबायदि डिस्टार्ब दाहो मिथिबाय आंबो हारिनि खोथा सानो आंबो हारिनि मोजांखौ सानो नाथाय जों मोसादोंल'सो बेयावलाय मा जाखो नोंलाय बे सन्तला थैनायनि थांखांनायावसो मोसादों दा आच्छा आंथ' नोंनि हिनजाव ना नोंखौथ' बादा होनो
हायोना न'आव संख्रि गैया बानलु गैया बेफोरखौ टानलाया नोङो बायहेरायाव फैनासो जुमाय लोंफैदोंना बे सिख्ला नालायना हो लासिं बासिं बेफोरबायदि खोथा बुंफैले हा बे मानसिफोर थानायाव आंखौ बेफोरबायदि बुंनो लाजियासिन मा नोङो हा हौवानि सनमान लाखिग्रा हिनजावानो बेनो जाबाय हांग्रिमोनदि बारा उल्था उल्था खोथा बुंनाङा न'आव संख्रि बानलु गैया जल्दि संख्रि बानलु लायनानै होफै मिथिबाय गोदाव सोराव टाइट साला बिहाव बिखुनजोनि न'आव गोरजिया थाहैनायानो मोजां मोनलै जि अनखायोलै बिखुनजो आयौ आंखौ जेबो खोथा खोनासंनो गोसो गैया जल्दि न'आव थौ आं थाङाबालाय हासिबजों जारिगोन मा हौवा बुनानै फोरासो खाथि होजानो लुगैदों हा उद्राय जाहोनो लुगैदों नोंलाय सिख्ला लायलाय मोसानाया आखाइ हमलाय नोंखौबोसो उद्रायनांसिगोन आयौ बुंबा उल्था उल्थासोलै हाबाब मा जाबावगोनलै थां न'आव थांदो आं फैगासिनो आइ सिख्ला नङाबा नोंनि बे खानायखौ गोजौनि बारफबनाय बिबारखौ बुखुजोबना होगोन आं जल्दि थां नोङो आंनि हौवानि खाथियाव दाथा नों ओइ हांग्रिमोनदि मा खोथा बुंदोंहाय आं नोंनि हौवाखौ मोजां मोननो लादों नामा नोंनि हौवायासो फालतु गाबागाव हौवाखौ मोजाङै थिग खालाम ओमफ्राय मालायखौ बुं दानाबा नांलायसिगोन बुलायसिगोनसो नामालै दस्ति नांलायथों हिनजावजों हिनजाव नांलायबा बरिया मोजां नुखायो माथो थिगहाय आजिखालिनि खायसे सिख्लाफोरा हाबा जानाय हौवाखौसो नोजोर होखायो नाथाय आं खायसे सिख्ला नङाथ' आं दाउस्रि देलायसो आं गोसो गोथारै आङो सन्थलाखौ मोजां मोनो ओइ खम जाला सन्थला ओइ नोंहा जौ दंबा हरबावदोब्रा लोंलायनोसै दंने दे जिरायथ'दो लेडिसफोर नांलायनायखौ एसे नायनि आं जेबो मिथिया जायखिजाया आंनि हौवा अमा राजानि खाथियाव नों जेब्लाबो दाथा आं नोंनि हौवानि खाथियाव थानोबो गोसो गैया सोबागोनसो आं बाराबा उल्था उल्था बुंबाय थानाया मा आंबो नोंखौ गारगोन बायदि मोनदों नामा फै होमबालाय बुलायनोबा मासे दावराव जालांगासिनो दंलै हामा अमा राजा नुवाखै नोंनि हिनजाव आंखौ मा बुंदों बेनालाय आरो एसेयावनो दाय जाग्रासो बियो अमा राजा नोङो मालाय हिनजावनिसो साइड लाबाय आंनि साइड लायासै हा दे जाबाय नांला दाउस्रि देलाय आरो हांग्रिमोनदि थांदो थां न'आव नोंसोर बेबायदि नांलायबाय थाबा मालायफोरा नोंसोरनि नांलायनायखौ नुनानै गोजोननायसो लायो बिनिखायनो जि प्रब्लेम जादों गावबागाव हारसिंसो सल्भ खालामना लालायनांगौ मालायनि सिगाङाव नांलायनानै खिन्थिबा मालाया बांसिनसो खुसि मोनो आरो नायनानैसो मिनिबावगोन नोंसोरखौ बिनिखायनो न'आव थांदो टाइम लानानै मालाबा सानैजों मोजाङै रायलायफिनलायदो आं थाङा माथो सन्थलाखौ गारनानै दाउस्रि देलाय आं मोजां जाखाबायलै नों गिना थां न'आव थांनानै रेस्ट लाहैदो थां दाउस्रि देलाय दे जागोन बिदिब्लालाय दे नोंबो थांदो हांग्रिमोनदि आं थाङा माथो अमा राजाखौ गारनानै लांफाथारगोन आं बेखौ न'आव बानलु गैया संख्रि गैया जेबो मिन्थियायो जौ लोंनासो दङना बेयो मोसालायनानै आं हारसिं थाङा अमा राजाखौ लानासो थांफागोन आं आंनि मान सनमान जाजोबसिगोनलै बियो थांलै थां आं थांगासिनो थां संख्रि बानलु गासिबो लाना थां अमा राजा आं जेबो फोथाया नोंनि थकासुला आखलखौ मिथिखायो आङो आंजों थपानबा थपान नङाबा आंबो नोंजोंनो बेयाव थाफागोन आइ मा जाबावगोनलै सिख्ला हाबा जाबाबो बिराद प्रब्लेम आरोलै आइ नाजिबदां माहाय आंनि फन रिसिभ खालामलायाखै ना मेल फाथिगासिनोसो दङ हा कर'ना बोथोराव बेफोरबायदि इसिबां गोबाव थाजायो नामा जल्दि थ' न'आव र' थांनोसै आंबो अमा राजा जुदि नोंबो सिखाराबा आं नोंजोंनो बान जानोसैसो आयौ नारजि बुदां मा जाबावगोनलै गोदो सेंग्रा समाव जोंखौ थैना थाबाबो नालायाव गोलैना थाबाबो रावबो खबर लायामोन रावबो डिस्टार्ब खालामामोन हाबा जाखांनानै लानानै नायलाय माबायदि खिथु होसोबोनानै मानसिफोर सिगाङाव अफमानलै आयौ है लोखिया हिनजावसाला जेरावबो डिस्टार्ब बानालाय लांनोबा लां आंखौ नङाबा थाङालां फै बाराद्राय खोथाफोरखौ गोलाव खालामनो दाहो आंखौ नाजिबदां जल्दि फै माथो खालामनोब्रा नारजि भाई संसार जाखांबा बिदिनो जामारो थु माथो हाबा जानांगौआबो दस्तिफोर बेनिखायनोथ' हाबाखौनो जालासिनो नंखाबायलां जानांगौ लोंनांगौआव हाबा जायालासिनो थायाबाबो जायोलै जाथारनांगौ गोनां जायो समाजनि नोजोराव हाबा जायालासिनो थाबाबो बखिग्राबो दङना हाबा जायालासिनो था हाबा जानाय हिनजावफोरखौ एदावबाय था बेखौनो मावगासिनो सोरखौलाय बेलाय दासो थांबायना बे जिरख'नाय आंना हांग्रिमोनदिया बेनो आरो आला सुवादा दाउस्रि देलायखौ आन्दाय होबाय थायो बेसोरा नोंखौ बेसेबां मोजां मोनो बियो नोंहा मालाय हाबा जाखानाय हिनजावखौसो नोजोर होयो हामालै दस्ति हामा मोजां मोनबाय थानायावलाय माथो खायनो आंसो मोजां मोनदो दा
हांग्रमोनदियाथ' आंखौ मोजां मोनाखैना आं मोजां मोनबायानो थागोनब्रा हारसिंनो बिदिनो गोसो गोथार होनानै उनावहाय बोरैबा मोनफ्लांबायबा बेलेग खोथासै आरो नंगौलै दस्ति थार गोसोजों गोसो थोबथारमारोब्ला मोनमारथारो खिंग्रा खुंग्रा हाखर हाला गाब्राय गाब्रा मोनमारथारो बेखौनो सानदों आं उनाव मा जायो जाथोंसै दा बिदिनो थाथोंसै नामा आरो मोनसे खोथालै जेब्ला जायखौ फसाय बेजों फसायजाया जायखौ फसाया बेफोरसो बुंला आरो आङो दे दस्तिमोन थाथ'लायदो नामा थांनोसै दे खम जारला गामियाव बाय बाय दस्ति फै खेबसे गोबानि दस्ति होमबालाय दस्ति आंबो जोंनि दस्तिया अराय सम गोबावै जोरबाय थाथों जय दस्तिनि